तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे ट्रेवल ब्लग लाबोलायबाय आरोना लोगोफोर। तो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों, मोनसे फिसा खामानि दं आरोना लोगोफोर। माने मा होनो मोनसे ट्रेनिं लानो थांनो नागिरदों। तो मानि ट्रेनिं बेखौ आं भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन आरोना लोगोफोर। तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था। तो दायो मा होनो लामायाव दं आरोना, न'नि लामायाव। तो बिथिं गुवाहाटी डाइरेक्ट थांग्रा बास फैयो, दा बेखौ नेगासिनो आरोना 6:30 आव। तो थाबनो मोनै बेजों थांबा। तो नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर। तो फाइनालि लोगोफोर गारिया फैबाय आरोना, बास गारिया नेनानै दं। तो फाइनालि लोगोफोर मोनफैबाय आरोना, ओरैबायदि आसु ओंखारबाय। ओमफ्राय दा जायगायानो मा होनो आसिदा 2.5 घन्टा गाखोबाय, 9:30 जाबाय। ओरैबायदि भिरखा दायो थांगासिनो आरोना। ओमफ्राय मा होनो लोगोफोर, आंजों लोगोसे आरो साथाम दंबावो आरोना, सानै दंबावो। जोंनि सार ओमफ्राय आरो नैबे सासे आरोना, बेनि सिगाङाव दं। नायलांबाय था आरोना लोगोफोर। खिथानोसै आङो दसे बरिया रेस्ट लानानै। दायो इमारजेन्सि आरोना, थाब मोनहैनांगौ। लोगोफोर मा होनो दिनै गुवाहाटीयाव दिनैनि मेन रिजोना मा होनो ट्रेनिं दंमोन आरोना लोगोफोर। मा होनो FPO ग्राम लेभेलनिफ्राय फार्मार प्रडिउसिं अर्गेनाइजेसन, बेनि माने ब्लगनि थ्रुयैहाय दिनै ट्रेनिं लानो फैदोंमोन आरोना लोगोफोर। दा ट्रेनिं लाखांबाय, लानानै आरो नै दंबावो, दा लान्च ब्रेकआव थांगोन आरोना। ओमफ्राय मा होनो एकाउन्ट्सनि ट्रेनिं आरोना लोगोफोर, एकाउन्टिंनि। आं कमार्स फरायनायमोन नालाय सिगाङावथ' एकाउन्टनि माखासे गारिया बिराद दिगदार। एकाउन्टनि माखासे बुस्थुफोरखौ सिगाङाव रोङोमोन, दायो इमान बोसोर जाबाय एकाउन्ट गारहाबना दोननाया, एकदम खर'आ गोल गोल गिदिंजोब्बाय आरोना लोगोफोर। मा जागोन दायो, आरो थांफिनबावनांगौ ट्रेनिङाव, हाला। ओमफ्राय आरो ट्रेनिङा दिनैनि उनाव आरो गाबोन दंबावोसो आरोना, हरसे थानांगौ दिनैहाय। नोंसोर नायलांबाय था लोगोफोर। नैबेयावनो जादों आरोना लोगोफोर ट्रेनिङा। ओमफ्राय दा जों फैफिनबाय, ओमफ्राय दा रावबो गैथ'आ आरोना, दसे थानानै हाबनोसै। तो लोगोफोर ट्रेनिङा दा बावैसो जोबदों आरोना। ओमफ्राय हटेल रुम बुक खालामबाय, बुक खालामनानै दायो बेयाव थाफैबाय आरोना गासिबो। बिराद उन्दुनो लुगैबाय गाइस आं। बेबायदि आरोना, सानै थाजाग्रा आरोना। लोगोफोर एसे फ्रेश जाना लाबाय आरोना। ओमफ्राय दिनै जाबायदि फोरोंबाय टेलि, खर'आनो खामानि होयाखै आरोना। ओरै खोनादों बिथिंनि प्लं गलांदों, बिदिसो जाखादों आरोना। एसे आं गोबाव जाबाय नालाय एकाउन्टिंनि फुरा नलेजआनो गायब जाजोबस्राबायमोन आरोना। दिनै क्लास लाफिननानै जाबायदि हें जाखादों खर'आ, बुंनांला आरोना लोगोफोर। मा जायो भगबानासो मिथिसिगोन। दा दसे थाना ओंखाम जाहैनोसैलाय, जानानै दुमख्ल' उन्दुनोसै गाइसमोन। ओमफ्राय बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर दसे फ्रेश जानानै बाहेरायाव फैदों आरोना। दायो ओंखामा एसे लेट जानाय जागोन नालाय, नैबेयावहाय रल बानायहोदों आरोना, रल जानोसै। ओमफ्राय नै जोंना सासे लोगो दं आरोना, तो मा होनो लोगोफोर रला मोनफैबाय आरोना, जानोसै। गुवाहाटीनि रला माबायदि
धारापुर सक आरोना गाइस बियो जानानै दसे बेरायलायबाय आरोना एकदम ओरैबायदि धुला ओमफ्राय होमबाबो बेरायगासिनो ओमफ्राय जोंना हटेला बै ससेयाव आरोना सिगाङाव गाइस ओइथिं ओंखाम जालायनोसै आरोना लोगोफोर मोनानि भिडिअ बनायासो डिनार खालामबाय जोंनि लोगोफोरा स्पेशल भेज थालि आरो नायो गाइस माने मा दं नाय